नै बिथांमोना फुलनि थाखाय थियारि जानानै दं गुबुन गुबुन नै लोगोफोर जोंना सालबारि दखरा एबसुआ दिनै सिस्टि बिमा माइनाव फुजानि नामाव फुजा होनो साखा फारा जाना दङ नेगासिनो दङ सानैसो फैबावनो दं नै फुजा कमिटि हल नै फुजा मन्दिर लोगोफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट हो नै आंबो ओंखारबाय ओमफ्राय भिडिअ लानायखौ ओंखारनो मोनाखैमोन बेसना भिडिअफोर होनांगौ भिडिअ बिलाइ नै आपेल आंगुर बुट मुग थालिर कमला गय फाथै आंगुर मानसिखौसो खुथिबाय थामा जाय सम बया खालामनो हायोलै आंनिया वास टाइम गाइखेर बिबार गुफुर नै आवा खुन्दुं जानाय थाव भगवाननिया एबार जादों बुट मुग आपेल आंगुर थालिर गय नारेंखल बिबार गुफुर गाइखेर धुप थाव खुन्दुं बेल बिलाइ फुजानि नामाव जिखिनि दं सब लाजोब्बाय जय गुरुजनार श्री शरण